दिनैनि गोथार हाबाफारियाव नोंथांमोनहा बाहागो लानानै जोंखौ मदद होनायनि थाखाय नोंथांमोननि जायगानि अनुष्ठानखौ लुफुंनायाव गोसो गोरबोजों नोंथांमोनहा सहयोग होनायनि थाखाय आङो साफ्रोमबोनिसिम सिबिनाय गाहाम अनसायनायखौ जासिहरग्रोबाय। आसाम गभर्नमेन्टआव मोनसे स्किम दङ। बे स्किमा जाहैबाय जोंनि जिल्लानि सिङाव जेरावनिखि कवारिफोर थायो बा माखासे बेबायदि जिल्लानि इनकाम खालामग्रा माखासे रिसोर्सफोर जायफोर दङ बेफोरनिफ्राय गभर्नमेन्टआ जे टेक्स लायो बे टेक्सफोरनिफ्राय माखासे आरोबाव सरकारनाव जमा जानाय बे फैसाजों मालाबा सरकारफ्रा डेभेलपमेन्टनि नामाव माखासे बे रोखोम स्किमफोर लानानै खामानि मावो। फरायसालि न' लुनाय, हस्पिटालनि माखासे न' लुनाय, बहाबा लामा खोनाय, बायदिसिना हाथाइसालि लुनायफोर बेबायदि स्किमफोरखौ लानानै मावो। दा थिग बेबायदिनो दा जोंनि नैबे क'क्राझार पश्चिम समष्टि हिसाबै बेवहाय डिसि अफिसाव जों मिटिं खालामलायनानै मा स्किम हमजायो बे स्किमफोरनि गेजेराव नायलायनायनि गेजेरजों नोंथांमोननि नैबे हाग्रा ओनसोल सा ओनसोलाव मोनसे जोंनि नैबे साब सेन्टारजोंनो फोनांजाबनानै जोंनि आइजो बिब' बिनानावफोरनि गथ' जोनोम होग्रा न' आरो बेवनो गोरलै गथ'खौ जोथोन लानायनि थाखाय हमनानै ला सोरबा गोरलै गथ'आ जोनोम मोननायनि उनाव बे हयथ' गोग्गो देहानि जाबो जानो हागौ। साननै सानथाम सानब्रै सानबा सप्ता खनसे हस्पिटालाव दोननानै बे गथ'खौ जोथोन लानो गोनां जायो आरो बेबायदि गथ'खौ जोङो जोथोन लानो हानाय बायदियैनो बिमा जोनोम होनायजों लोगोसे गथ'खौबो आरोबाव दोननानै जोथोन लानो थाखाय नांगौ रोखोमनि फाहामनायनि बेबस्थाखौ होनो थाखाय बेवहाय बे लेबार काम माने मा होनो इनफेन्ट रुम हिसाबै तारमाने गथ' जोनोम होग्रा आरो गथ'खौ जोथोन लाग्रा न' लुनायनि नामाव बे सेंसनखौ जोङो बेवहाय हरनाय जादों। गुबुन गुबुन जायगायावबो जों बेखौ हरनो हायोमोन, किन्तु आङो बिसेसकरि बे हाइवेनि सा ओनसोलाव थानाय हाग्रा ओनसोलाव थानाय जोंनि बिब' बिनानावफ्रा गोजान जायगायाव हस्पिटाल थानायाव मालाबा हठात थांब्रबनो हाया, गारि घरानि आंखाल जायो, बेफोर माखासे आरोबाव थाखा फैसानि समस्याफोर जायो। जोंनि बिदा फंबायफ्रा गोबां खस्थ' मस्थ'नि गेजेरजों बे ओनसोलाव रायजो जागासिनो दं। गावनि बिसि फिसाफोरखौ गोजानाव लांनानै मोजां ट्रिटमेन्ट हैनो थाखाय थोजासे थाखा फैसा हयथ' गैयाबो जानो हागौ, गारि घरा हयथ' मोनस्लाबाबो जानो हागौ, सरकारि एम्बुलेन्सखौ बिनानै हयथ'बा सानसेथाला दंनानैबो मोनाबो जानो हागौ। आरो बेबायदियाव जोंनि गोबां दिनैहाय बेकवार्ड ओनसोलाव थानाय बिब' बिनानावफ्रा गथ' जोनोम होनाय समाव गोबां खस्थ' मोनो,
आरो दुखुनांथाव रोखोमै मालाबा मालाबा बेफोर गासैबो जिनिसा लाहार फाहार गैयैयाव थांनो हास्लाबैयाव अबथिरायै जिउ खोमानानै लानो गोनां जानाय बेफोर जिनिसखौबो जों नुबोबाय थादों आरो बेबायदिया जेब्ला बांसिन बेकवार्ड ओनसोलाव थायो बेवहाय बांसिन जानो हायो बांसिन जायो बेखायनो बे ओनसोलखौ आङो नोजोर होदों जे एसे गोथौआव दङ समष्टि हिसाबै 29 समष्टियाव गोग्लैबाय नैबे बेकवार्ड ओनसोलनि बे साब सेन्टारजोंबो फोनांजाबनानै हस्पिटाल हिसाबै बेवहाय बे रुमखौ बानायनायनि थाखाय न'खौ बानायनो थाखाय बे सेंसनखौहाय हरनाय जाबाय गुबुन जायगाफ्रावबो हरनो हायोमोन खिन्थु हरनाय जायाखिसै बेवहाय होनाय जाबाय नोंथांमोनहा मैया निस्सय टिभियाव नायदों मबाइलाव नायदों मानसिफोरनि खुगानिफ्राय निस्सय खोनादों नङा होमबा आसामनि मुख्यमन्त्रिया मैया 11:30 बाजियाव फुंनि बेलायाव मोननै स्किम बेखेवनानै फोसावदों मोनसेया जाबाय रेशन कार्ड आरो मोनसेया जाबाय अरुणोदय आसनि नङा होमबा सरासनस्रायै रेशन कार्डआबो जोंनि आइजोफोरनि नामावसो जायो नङा होमबा सोरहाबा आइजो गैयाबा हयथ' फिसायनि नामाव थाबाय सोरबा बिदा फंबायनि नामाव थाबाय खिन्थु बांसिना जोंनि बिब' बिनानाव आइजोफोरनि नामाव जायो मोनसे समष्टिनि थाखाय 11,500 गोदानै रेशन कार्ड होनायनि गभर्नमेन्टआ मैया स्किम फोसावदों बे मोनसे आरो मोनसे स्किमा जाबाय आइजोफोरनिनो अरुणोदय आसनिखौथ' बयबो मिथियो नङा होमबा जोंनि आइजोफोरनिनो आसनि बेबो खुब पपुलार आसनि बहुत माने नामदांखा मोनसे आसनि बे सरकारनि बे मोननै आसनिखौ मैया फोसावदों दतमा समष्टि हिसाबै गोदान एमएलए समष्टि बेवहाय गासै 10,000 गसाइगाव समष्टि 10,000 बावखुंग्रि समष्टि 10,000 क'क्राझार समष्टि 10,000 परबदरा समष्टि 10,000 मोनबा एमएलए समष्टि बेवहाय दङ क'क्राझाराव गासै 50,000 गोदानै आरोबाव अरुणोदय आसनि होनाय जागोन आइजोफोरनि नामाव बेखौ फोसावनाय जाबाय अरुणोदय आसनि बासनि खालामनायनि थाखाय दानिया बिसिडिसि अफिसाव ग्राम सभा जानाय नङा ग्राम सभा गामियाव जाफैगोन आरो बेवहायसो सायख'गोन रायजोफ्राबो थांना एप्लाइ खालामनांगोन जोंनि बिब' बिनानावा गामियाव जेराव भट केन्द्र दङ नोंथां नैबे थाइगिरगुरियाव बाहाय भट केन्द्र दङ नङा होमबा बाहाय गैया माथो होयो गैया इस्लामपुराव बै इस्लामपुरनि भटार जायफोर इस्लामपुरनि भट केन्द्रआव थांजोबनांगोन जोंनि आइजोफ्रा भट केन्द्रआवसो जागोन माबाया ग्राम सभाया थारमाने मिटिं जाफैगोन ब्लक अफिसनिफ्राय डिसि अफिसनिफ्राय आरो माखासे मेम्बारफोर दं बेयाव बिथांमोनहा सरकारि बिखयाफोर बिथांमोनहा फैनानै बाव मिटिं जाफैगोन आरो मिटिङावनो जोंनि आइजोफ्रा सोर बायदिया दरखास्त होनो हायो सोर बायदिया मोनो बेबायदि मानसिफ्रा ओइदिनखालि हाजिर जाफैनांगौ रावबो जेरावबो थांनाङा खबर लानांगौ आरो बेवहाय जोंनि जायगानि जायफोर पार्टिनि लिडारफोर दं बिथांमोनहा थाफाजोबनांगोन बे बिराद गुरुत्वपूर्ण जिनिस बियो खालमासि एप्रिल मासाव बिटिसिनि इलेक्सन जानो थांगासिनो दं इलेक्सनाव रायजो राजाफ्रा जोंनि पार्टी पलिटिक्सआव बयहाबो गावबागाव पार्टियाव बोनानै लाबोनानै भट बांहोनायनि पलिसि बेनि थाखायबो माबा माबि बुद्धि खालामनो हागौ अरुणोदय आसनिनि दारैहाय जोंनि बिपिएफनि मानसियाबो हयथ' बुंगोन नोंसोर जोंजों बै जों अरुणोदय आसनि होगोन दस्रा मानसिफोरखौ बुंगोन दस्रा पार्टिनि मानसिफ्राबो जोंखौ बुंगोन मोनसे पार्टिया होनो हाया जोंजों फै जों होगोन बिदि जागोन ना जाया मानसि सेख'लायनायनि खारबारबो जागोन बेयाव आसनिया नंगौ जोंनि आइजोफोरखौ लाब खालामनायनि खिन्थु गेजेराव पलिटिकेल मेनफ्रा पलिटिक्स खालामगोन बे उमुक पार्टिनि बेनो होनो नाङा बे जोंनि पार्टि जोंनि होनांगौ बै उमुकनि मानसिया बेनो होनो नाङा बिदि नाथ्रोदलायनाय नासयलायनायबो जागोन ना जाया जायो आरो बेबायदि जायोबा गाज्रि जागोन मोननांगौ मानसिया मोननाय नङा मोनथावै मानसिफ्रा मोनलाबायगोन बे खारनावनो जोंनि पार्टिनि जायगानि लिडारफ्रा
थाफानानै जोंनि बिब' बिनानाव मोनथाम मानसिफोरा जाहाथे मोननायनिफ्राय खहा जानो गोनां जाया बेखौ नोजोर होनांगोन सहाय खालामनांगोन जोंहा बेहाय मिटिं खालामगासिनो दं बेयाव अरुण'दय फर्मनि फिलाप खालामनाय रानलागासिनो दं जोंनि मिथिङाव फैला जोंनि बिटिआरनि मानसियानो बै अरुण'दयनि फर्म राननायाव लांफैथा होलांबाय नङा बिदि जाना जायाखै दा खिन्थु दाख्लै इलेक्सननि सिगां फर्म जायफोर लाबाय बिसोरनो मोनगोन होननायनि खोथा गैया दा बिसोर मोना बिजों होगोनानै दा जोंसिगोनसै दाख्लैथ' जोंनि खोथाखौ खोनासङाखिसै रावबो बे बहुबासो बे इलेक्सननि नामाव भट बिनायनि मोनसे गोदान बुद्धिसो बेजों मोना उनाव फैगोन जोंसो होगोन होननानै जों बुंबाय फैबाय बे फर्मा 2 नम्बरनिसो जालसो होननानै जों बुंबाय फैबाय खोनासंदोंसो जोंनि आइजोफ्रा बिपिएलनि गोबां जोंनि नेताफोरनि बिसि फिसायानो सोर उसुंजों थांखोमादों लायखोमादों बा सोरबा लिडारफोरनिफ्राय सोर ओमफ्राय नांगालनि मानसियानो ट्रेक्टराव बस'लाजोबदों बिदि जादों मेला जादों सोरबा बिजेपिजों स्रोद बन्द'बस्थ' खालामनानै फर्मा लाखोमानानै थादों सोरबा इउपिपिएलजों स्रोद फर्मा लाखोमाबाय बन्द'बस्थ' जाबाय नांगालनि मानसियानो भटआ थुलाजोब्बाय ट्रेक्टराव मेला बिदि जादों दा दाख्लै फर्म मोनखानायफ्राल' मोनगोन दां जायफ्रा दाख्लै फर्म लाबाय बिसोर मोनसिगोन मालाय बेखौ दासान जोंनि बिब' बिनानावफोर दाख्लैनि फर्म राननायजों मोना नै दा गोदानसो होदों दाख्लैनि फर्म राननाया एकदम थगायनानै भट बिनायसो मिथिबायना रायलायनायखौ जानला मोनला गेजेराव गन्दगल लागायना होनो नागिरबाय थानाय मानाय बेबायदिया थिग नङा खौसे जानांगोन नङा होमबा आइफोराबो जानाङा रायजोफ्रा लुबैजोबनाय गामियाव गासिबो गामि बयबो लुबैजोबनाय वार्कारफ्रा गासिबो लुबैजोबनाय सोर लुबैयाखै फालाय बेखौलाय खिन्थु नोजोर हो जोंनि हारिखौ गादबनानै सासन खुंबोनाय जोंनि हारिखौ सोबख'बोनानै जाबोनाय बै सासन कर्ताफ्रा बर'नि गावस्रानाय गोहोखौ खौसे जानायखौ मालाबाबो बुजिया बोरैहाय बर'फोरखौ खोन्दो बोफ्लेजोबनो हायो दुर्बल खालामनो हायो सिनस्रि बुफायनानै दोननो हायो बोरै गादबनो हायो बोरै जाम्ब्रि हाबनानै दोननो हायो बर'फोरनि मोनखानाय सक्तिखौ मोनखानाय पावारखौ बोरैहाय सेख'नानै लांफिननो हायो बेनि थाखायसो बै बिस्वआव सासन खुंग्राफ्रा जेब्लाबो सेस्था खालामबाय थायो आरो बिथांमोनहा जोंनि बर'फोरनि गेजेराव जों ज' बिपिएफ आरो माने इउपिपिएल बिस्था रान लानानै गेलेनायखौनो होन मा होन खौसे जानायखौ खुनुबो लुबैया बोरै गावस्रा होनो हायो बोरै मोननैनिफ्राय मोननै गावस्रा होनो हायो बेनिसोरसो सेस्था खालामबाय थानाय आरो बेवहाय खालि गावसोरल' नङा जोंनिनो बर' फिसाफोरनि बर' बिदा फंबायफोरनिफ्रायनो सोरखौबा दालाल बायदि एजेन्ट बायदि बाहायनानै बिसोरखौ जोंनि खौसे जानायनि हेंथायै बाथ्रा बुंनो होबाय थादों सोरखौबा मिडियायाव बुंहोगोन सोरखौबा इउटुबार जानानै बुंहोगोन सोरखौबा आइटिसिएलनि जानानै बुंहोगोन सोरखौबा माबा माने बेबायदि रायजोफोरनि गेजेराव गसंनानै खौसेया जाहाथे जाया बिनि थाखाय बिस मन्त्रनि बारहावा सोना होनायनि थाखाय बेबायदि फोसावग्रा मानसिफोर एजेन्ट बाहायलाजोबो दालाल बाहायलाजोबो खिन्थु अब्लाबो जोङो जिहेतु दा सारा रायजो राजाफ्रा जों ज' जानांगौ होननानै बयबो आवाज होदों रायजो राजाफोरनि लुबैनायखौ सुफुंनांगौआ नेताफोरनि दायित्व रायजोफोरखौ लानानैसो राजनिति नेताफोरखौ लानानै राजनिति नङा नेतानि भटजोंल' इलेक्सना देरहाया रायजोफोरनि भट आरो आफाफोरनि भटजोंसो भटआ देरहायो गतिके रायजोआनो राजनितिनि मालिक रायजोआनो बिगोमा रायजो राजाफ्रा जेखौ सानदों जेखौ लुबैदों बेखौ सिन्था खालामनानै बुजिनानैसो राजनितिक नेताफ्रा सिद्धान्तखौ लानानै खामानि मावनांगौ नङाबा सोरनि थाखाय गावबागावनि थाखा फैसा खामायनाय गारि घोड़ा सोरजिनाय न' बां सोरजिनाय राजनिति खालामनायनि आसल थांखिबा जोंहा मालाय बाहाय मा गोहोम गोलैदों दा दिनै जे जों जे जाम्बा बायदि जेबो गैया मा गैया मानसिना मानसिल' नामावसो एमएलए जेबो गैया जोंबो मालाय बायदि रोहो माबा माबि खालामनानै लानो हासिगौ दालागै मानो जातिनि थाखायनो हारिनि थाखायनो आरो बड'फानि थांखि सिमां मिजिङा जाफुंनांगौ बेनि थाखाय बर' फिसा खौसे जानांगोन जों खौसे जुजिनांगोन राजनितिक भाबै जोंनि दाबि दावाखौ दिखांनांगोन दिल्लीयाव पार्लामेन्टआव एसेम्ब्लियाव आसामाव बेनि थाखायसो जों दा दंबाय थायो बेनि थाखाय जों ज' दंबाय थायो दा बेखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायबाय खौसे जानांगौनि जे आगान सुरबाय थादों दा रायलायनाय जाबाय थादों जोंनिफ्राय आंबो दङ आंजों लोगोसे खाम्फा बरगयारि दं आंजों लोगोसे रेहन दैमारि बिथाङा बारग' मन्थ्रि दं खाम्फा बरगया दाख्लै एमपि केन्डिडेट जानाया आगोलनि डिपुटि चिफ सासे गोरों मानसि गोख्रों मानसि
देशनि सिस्टेम आयेन कानुन संबिजित मिथिनाय मानसि आल'सनायाव गोदो बिएलटिनि सासे दैदेनगिरि जानानै दैदेनबोनाय सुक्ति साखरकारि नेता गासैबो सिस्टेमनि सोमोन्दै मिथिजोबनाय मानसि जों बेबायदि मानसिफ्रा दा दङ हरैनिफ्राय दङ बिसोरनाबो इउपिपिएलनि सेक्रेटारि राजु कुमार ब्रह्म नार्जारि रेंगोरा नार्जारि दङ आरो बेबायदि गासै 6 जनसो बिसोरबो दायित्व होजानाय मानसि जों रायज्लायगासिनो दं दाहालागै मोननै मोनथाम रायज्लायबाय राउन्ड मोनथाम मोनब्रै रायज्लायनाय जाबाय आरो रायज्लायनायाव हरैनियाबो ओरैनियाबो इउपिपिएलनि बिपिएफनि नेताफ्राबो बयनाबो फंसेल' राव फैगौ 25नि बिटिसि इलेक्सनखौ इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव जोङो माने बिटिसिखौ समान समान राननानै खौसेयै एलायन्सआव थानानै गेलेनांगौ दा ज' जानांगौनि थाखाय मोनसे थासारि जोङो सोरजिनांगोन जाहाथे नों आंखौ गाज्रि मोना आं नोंखौ गाज्रि मोना बेबायदि सोंखारिलायनाय मुं सुलायनाय बखा बखिखौ एसे कन्ट्रल खालामनानै दोनथ'नांगौ एसे सोंखारिलायनायखौ सिज फायाराव थाथ'लायनांगोन नङा होमबा नोंखौ आंखौ उनथ'ला आंबो नोंखौ उनथ'ला बे सिज फायारखौ जों खालामलायना थानांगोन आरो दा बेखौनो बुजिनांगोन जोंनि लिडारफ्राबो कर्मिफ्राबो रायजो राजाफ्राबो होमबासो जागोन हारियाव खौसे जानायनिख्रुइ साबसिन गोजोनथावसिन देरगाथावसिन बाथ्रा मा थानो हागौ बेनिख्रुइ जेबो गैला जोंनि बिराद जाथिनि मोनसे गौरब आरो सारा आसामाव होमबानो गिदिर गिदिर बाप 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 बर' जाथिया माथो थामसाल' जाथि नङा एकदम गिलु फालु नांलाय खमलाय खालामबोनाय जाथिया साहा खोलाहा मोखां जालायनाय जाथिया खनसेयावनो बिसोर दिनैहाय ज' जाफिननो हायो आसरित बे जाथिया जों होनगोन ना होना दा जों लान्देग्लावफोरखौ होना है बिसोर बायहेरायाव जेसेखि गावजों गाव एनायनि जाया मानो जेला हारियाव खैफोदा फैयो होनबा खनसे आवाज होबानो मालाय ज' गाव गावनि हासिखौ होनदा होना जोंलाय दाला लान्देग्लाव जाग्राफोरखौ होनो नङा होमबा दा बर'फ्रा बेखौ सोलोंनांगौना सोलोङा खाथियाव दंजोबो आरो बेखौ सोलोंनो रोङाबा जाम्बा जाथियानो जाम्बा जाथि जागोन जों खाला माने एसेल' जिनिसखौ राननानै जानो रोङा बे जाम्बा जाथिया होनजागोन ना होनजाया बे ट्राइबेल जाथि अदम जाथि जौ लोंग्रा जाथि अमा जाग्रा मानसि मा जायो एम्फौ अनला जाग्रा मा रोंगोन बिसोरलाय बिदि होनजागोन ना होनजा जोंलाय जों रोंबाय राबाय दा जों बुजिनो हाबाय दा देश बिदेश गासैबो आयेन कानुन बेखौ मिथिनो हानाय बुजिनो हानाय मानसिया जोंनाव सानथ्र' हायो आरो बेबायदि गोरों गोरा थानाय जाथिया रायजो खुंनाय जाथिया बेथ' असाबधानजों बोरै जानो एसेबां गोदाव सोरावजों बोरै जागोन लेटार स्क्रिप्टजों बोरै जागोन